खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ मानगोनां मन्थ्रि अजन्ता नेउगा बाक्सायाव आइजो आरो खुदिया जौगाथाय बिथांखिफोरखौ नायबिजिरदों। मानगोनां रांखान्थि आरो आइजो आरो खुदिया जौगाथाय मन्थ्रि श्रीमती अजन्ता नेउगा डिसि कनफारेन्स हल मुसलपुर बाक्सायाव आइजो आरो खुदिया जौगाथायनि सायाव मोनसे नायबिजिरनाय मेल खुंदों। बे मेलाव मानगोनां एमएलए श्री भुपेन बर' आरो श्री पनिधर तालुकदारजों लोगोसे आइजो आरो खुदिया जौगाथाय WCD बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। सावरायनाया सक्षम अंगनवाड़ी आरो पोषण 2.0, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, PMMBY, प्रधानमंत्री मातृ वंदना योजना आरो मिशन वत्सलय बायदि गाहाय सोरखारि बिथांखिफोरखौ बिजिरनायाव गोसो होदोंमोन। सावरायनायनि समाव मानगोनां मन्थ्रिया जौगालु हाबाफारिफोरखौ गोख्रै खालामनाय, गथ'सा रैखाथि राहाफोरखौ गोख्रों खालामनाय, अंगनवाड़ी बिथायारि सानज'थायखौ जौगाहोनाय आरो आइजोफोर आरो गथ'फोरनि थाखाय आदार मावथांखिफोरखौ मोजाङै मावफुंनायखौ रोखा खालामनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। गावनि दावबायनायनि बाहागो महरै श्रीमती नेउगा बुनबारी आदर्श अंगनवाड़ी मिरुखौ नायदिङो आरो 1 नं काटालिगाव आदर्श अंगनवाड़ी मिरु। बिथांनि दावबायनाया साबसिन सुबिदाफोर, पुष्टिगोनां आदार, मावथांखिफोर आरो रैखाथि राहाफोरनि गेजेरजों आइजोफोर आरो गथ'फोरनि गोहोमखौ बांहोनो थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ हरिनागुरियाव बेसेन नाङै फाहामथाय बादा आरो सांग्रांथि हाबाफारि खुंदों। बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सेलिं सेन्टारनि हेफाजाबाव क'क्राझारनि सोरखारि पेन्सनार एस'सिएशनजों मैया हरिनागुरि जिसिं क्लाबनि नब्लाङाव मोनसे बेसेन नाङै फाहामथाय बादा आरो सांग्रांथि हाबाफारि खुंनाय जायो। बे हाबाफारिया फेग्रा मुवा बाहायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो नखरारि हिंसा बायदि गोनांथार समाजारि आयदाफोराव मिरु खालामदोंमोन। रोंग'साफोर आरो बोसोनगिरिफोरा बेफोर जेंनाफोरनि सायाव बेसेनगोसा सानथौफोर होदोंमोन आरो बेफोरखौ मोजाङै सुस्रांनायनि राहाफोरनि सायाव सावरायदोंमोन। बे हाबाफारिया बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सेलिं सेन्टारनि थांखिफोरखौबो दिन्थियो, जाय सुबुं समाजनो गोनांथार हेफाजाब सिबिथाय होनायाव बिनि बिफावनि सायाव बोलो होयो। बे हाबाफारिनि थांखिया सावफाहामारि हेफाजाब आरो बोसोन होनाय मददनि गेजेरजों सांग्रांथि लाबोनाय आरो मोनसे सावस्रिगोनां आरो रैखाथि गोनां समाजखौ जौगाहोनाय। थामथि खौराङाव दङ बड'लेण्ड सिल्क पार्कआव सेरिकालचार, हेन्डलुम आरो टेक्सटाइलनि सायाव आरोंदायारि जथुम खुंफुंदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मैया क'क्राझारनि आदाबारि बड'लेण्ड सिल्क पार्कआव सेरिकालचार, हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि सायाव मोनसे आरोंदायारि जथुम खुंफुंनाय जादों। बे हाबाफारिया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRनि सेरिकालचार आरो सि-जोम सेक्टरफोराव गाहाय हाबाफारिफोरखौ दिन्थिफुंनायाव मिरु खालामदोंमोन। बाहागो लागिरिफोरा मुगा एम्फौ फिसिनाय, ककुन बेकिं, रिलिं, जि दानाय आरो एरि स्पन मिलनि सायाव दिन्थिफुंनायफोरखौ नायदोंमोन, जाय ओनसोलनि रेशम आरो सि-जोम दारिमिनफोराव बेसेनगोसा गियान होयो। बे जथुम्माखौ सेरिकालचार बिफान आरो आखाइ इसान आरो आखाइ शिल्प बिफानआ खुंफुंदोंमोन आरो बेवहाय गोदान दिल्ली आरो गासै भारतनि मुंदांखा खौरां बिजोंनि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया BTRआव सेरिकालचार आरो आखाइ इसान दारिमिनफोरनि धोनि दोरोङारि आरो रांखान्थियारि खाबुखौ दिन्थियो, जाय बे सेक्टराव सांग्रांथि आरो खाबुफोरखौ बांहोयो। ब्रैथि खौराङाव दङ श्रीभूमियाव ड्राग्स नेटवर्क बोखांदों, आसाम पुलिसआ 5 लाख रांनि याबा टेब्लेट जब्द खालामदों। मोनसे मख'जाथाव फेग्रा बेसाद बेरेखा अपारेशनाव बाजारिचारा पुलिसआ 5 लाख रांसो बेसेननि होबथाजानाय फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामो आरो सासे अजद होजानाय जगायग्राखौ हमनो हायो। मोनसे आन्दोनि इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरा मुनाफ उद्दिननि न'खौ नोजोर होनानै सालामना गामियाव मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन। अपारेशननि समाव बिबानगिरिफोरा फ्राय 1000 याबा टेब्लेटफोर जब्द खालामदों, जाय मोनसे जोबोद निसा नांग्रा उत्तेजक। आरोबाव सोंनाय फिननायनि थाखाय मुनाफ उद्दिनखौ गोख्रैनो हमनानै लानाय जादोंमोन। जब्द खालामजानाय बेसादनि बेसेना 5 लाख रां जागोन होनना सावरायनाय जादों।
नायबिजिरनायफोरा दा बे ओनसोलाव सोलिबाय थानाय मोनसे गुवार फेग्रा बेसाद लांखारग्रा नेटवर्कजों जाथावना सोमोन्दोखौ दिन्थिनो थाखाय खामानि मावगासिनो दं। आयेन बाहायग्रा एजेन्सिफोरा आयेन बेरेखा फेग्रा मुवानि हाबाफारिफोरखौ दबथायनो थाखाय गावसोरनि रादायखौ रोखा खालामदोंमोन आरो रायजोआव फेग्रा मुवानि बांलांनाय खैफोदजों जुजिनायाव मदद होनो थाखाय रायजो राजाफोरखौ जायखिजाया सन्देह गोनां खामानिफोरनि फोरमायथि होनो खावलायदोंमोन। बाथि खौराङाव दङ काछार बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ 24 घन्टानि गेजेराव खाबाय। मोनसे गोख्रै अपारेशनाव बरखला पुलिसआ 24 घन्टानि गेजेराव साइमन सम्पालीखौ खास्रि बिस्रि बुथारनायनि गुबै दायनिगिरिखौ खादोंमोन। दायनिगिरि 35 बोसोर बैसोनि देबनसन भान्डारीआ आथिखालाव बरखला पुलिस थानायाव पुलिसनि जिम्मायाव दं। 26 जानुवारि खालि सुबुंखान्थि सानखालि खरसुखाल बस्तिनि थागिरि साइमन सम्पालीखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जादोंमोन। बे गिख्रंथाव जाथायनि उनाव बरखला पुलिसनि दैदेननायाव मोनसे गिदिर पुलिस हान्जाया दायनिगिरिखौ नागिरनो थाखाय सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन। भान्डारीखौ नायबिजिरनायनि बाहागो महरै 29 जानुवारियाव हमनाय जायो। बिबानगिरिफोरा दासिमबो बुथारनायनि थांखिखौ फोरमायनो हायाखै। बबेखानि पुलिस मावख'गिरिफोरा रोखा खालामदों दि आरोबाव सोंनाय फिननाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ खेलमाहारन 2.0 बरपेटायाव सा 100 सुबुंफोरा जिल्ला थाखोनि सुइमिं ट्रेल्सआव बाहागो लादों। आसामनि बरपेटा जिल्लायाव खेलमाहारन 2.0 नि थाखाय जिल्ला थाखोनि सानस्रिनाय आनजाद नायनाया 29 जानुवारियाव जाफुंसार महरै खुंफुंजादोंमोन, जेराव जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सा 100 सानस्रिग्राफोरा बाहागो लादोंमोन। बङाइगावआव जानो गोनां फैबाय थानाय ओनसोलारि बादायलायनायाव बरपेटानि जानानै गेलेनो थाखाय सा 100 नि गेजेराव सा 22 खौ सायख'नाय जादों। मख'जाथावदि सानस्रिग्राफोरा फोरबोनि थाखाय थियारि जानो थाखाय सुइमिं पुलसिम सौहैयाखैमोनब्लाबो मानगोनां सम पस्ट खालामनो हादोंमोन। आनजाद नायनाया मोननै थाखोआव खुंजादोंमोन, 14 बोसोर सिङाव आरो 17 बोसोर सिङाव, बेकस्ट्रक आरो फ्रीस्टाइलनि थाखाय। बजालिनि बालापारायाव कालादिया बनानि रिजर्टआव सुइमिं पुलआ हाबाफारि महरै खामानि मावदोंमोन। क'चनि बायदिब्ला फरायसाफोरा बांसिनै भिडिअ शेयारिं वेबसाइट इउट्युबआव भिडिअफोरखौ नायनानै सानस्रिनाय सोलोंबाय। बे आनजाद नायनाया बरपेटानि जिल्ला गेलेमु मावख'गिरि ध्रुबज्यति देखा, जिल्ला खारिथि आरो सुबुं फोनांजाब मावख'गिरि, बरपेटा देहायारि फोरोंगिरिफोर आरो गुबुन स्टकहल्डारफोरनि नोजोराव जादोंमोन। मेलाव नुजाथिनाय मावख'गिरिफोरा बाहागो लागिरिफोरखौ जेंनाफोरनि गेजेरावबो मोजां सम पस्ट खालामनायनि थाखाय बाख्नायदोंमोन आरो बादायलायनायनि फैबाय थानाय खोन्दोआव जिल्लाखौ गोग्गाहोनो थाखाय थुलुंगा होदोंमोन। बेयाव बेखौ मुंख'नो गोनां दि जिल्लाया 3, 4 आरो 5 फेब्रुआरि 2025 खालि 1040 बाहागो लाग्राफोरखौ लाफानानै खेलमाहारन 2.0 नि जिल्ला थाखोनि बादायलायनायखौ खुंनो थाखायबो साखाफारा जागासिनो दं। दासिम हारसिङैनो बरपेटायाव 25,000 नि बांसिन सुबुंफोरा बाहागो लादों। आसाम सोरखारनि खेलमाहारन गाहाय हाबाफारिनि थांखिया गामियारि रोंग'थि आरो गेलेमुनि गुवार। 7थि खौराङाव दङ महाकुम्भ पटपिच जाथायाव आसामनि सिबियारिनि जिउ खहा। प्रयागराजआव सोलिबाय थानाय महाकुम्भ मेलायाव दुगैनो थांनाय आसामनि सासे सिबियारिनि जिउ खहा जायो। मौनी अमाबस्यानि फालिथायाव हाइलाकान्दिनि सासे फालांगियारि नीतिरन्जन पालआ महाकुम्भआव अमृत दुगैनो थांदोंमोन। बे समावनो कौटि कौटि सिबियारिफोरा महाकुम्भ मेलानि गोरोबलायनायाव अमृत स्नाननि थाखाय ज' जादोंमोन आरो बिसोरनि गेजेराव जिउ खहा जादोंमोन। जाउनाव गोबां सिबियारिफोरा जिउ गोमायो आरो रोजा रोजा सिबियारिफोरा जोखोम जायो। जोखोम जानायफोरनि गेजेराव हाइलाकान्दिनि फालांगियारि नीतिरन्जन पालबो दंमोन। उनाव रैखाथि होग्राफोरा बिथांखौ गुबुन जोखोम जानायफोरजों लोगोसे जायगानि देहा फाहामसालियाव लांदोंमोन। नाथाय दुखुनांथावै बिथाङा देहा फाहामसालियाव जोबथा हां बोयो। बेखौ नोजोर होनो गोनां दि नीतिरन्जन पालआ हाइलाकान्दिनि अम स्वीट्सनि बिगोमा। बे समावनो नीतिरन्जन पालनि थैनायनि खौरां मोननायनि उनाव हाइलाकान्दियाव दुखुनि साया गोग्लैयो। बबेखानि बिथांनि नखरा दासिमबो बे बिथिङाव खुंथायनिफ्राय जेबो खौरां मोनाखै। बेबो रोखा नङा दि बिथांनि गोथै सह'खौ बिथांनि न'आव माबोरै लाबोनाय जागोन, एबा बेनि सोमोन्दै बिथांजों माबोरै सोमोन्दो लानाय जागोन, बेनि सायाव थाबैनो आपडेट फैबावगोन।
दाइनथि खौराङाव दङ 17थि भारत रत्न गपिनाथ बरदलै ट्रफिआ रायजोनाङैनो जागायबाय। गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफान, गुवाहाटी स्पर्टस एसोसिएशन आरो आसामनि गासै जिल्ला गेलेमु गौथुमफोरनि बानजायनायाव भारत रत्न लखप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफिनि 70थि बिसान बुधबारनिफ्राय हादोरसानि गुबुन गुबुन थावनिफोराव जागायबाय। समफारि बायदियै सोमोन्दो गोनां जिल्ला गेलेमु गौथुमफोरनि सिङाव जायगायारि खुंनाय आफादफोरा बादायलायनाय आरो बेखेवनाय फोरबोफोरखौ खुंदोंमोन। टुर्नामेन्टनि गिबि थाखोआव मोनफ्रोम जिल्लानिफ्राय गोजौसिन 8 क्लाब हानजाफोर दं, जाय 280 क्लाबफोरखौ ज' खालामो। लीग काम नकआउट महरनि उनाव बे खोन्दोआव गासै 525 मेचफोर गेलेनाय जागोन, जेराव जिल्ला चेम्पियनफोरा क्लास्टार राउन्डआव दावगागोन। जिल्ला देरहागिरिफोरा 75,000 रांनि बान्थाबो मोनगोन। कामरुप मेट्र'पलिटान जिल्लायाव बेखेवनाय फोरबोआ गुवाहाटीनि निउ फिल्डनि साई फोथाराव जादोंमोन। साई ओनसोलारि मिरु गुवाहाटीनि मावफुं सामलायगिरि DK मित्तलआ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। गुबुन गेदेमा सुबुंफोरनि गेजेराव जर'खा आलासि महरै आसाम सोरखारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि नेहाथारि कौसर जमिल हिलालीजों लोगोसे साईनि लेङाइ सामलायगिरि आरो COO शाम्भु यादव, गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि सामलायगिरि प्रदीप टिमुं आरो मानगोनां आलासि महरै बलिन बरदलै दंमोन। बादायलायनायनि गिबि मेचआव आसाम पुलिसआ FC ग्रीन भेलीखौ 2-0 जों देरहानो हादोंमोन। पुलक बरुवाया नैथि मिनिटआव गल सोनो जागायजेनो, फारसेथिं उस्ताब महादिया 41 मिनिटआव सिगांनायखौ 2 गुन खालामो, जाय देरहानायखौ थि खालामो। बादायलायनाया रंजाथाव जोलुर हाबाफारिनि बाथ्रा होयो, मानोना गासै आसामनि क्लाबफोरा मानगोनां बिमुंनि थाखाय बादायलायो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनोब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।